खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ दिनै 1 मेआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 34थि थैनाय सान फालिदों। दतमा थुलुंगाफुरियाव हाबाफारि बादियै फुंबिलिनि गोथार आरजखौ जागायनानै आफादनि गोथार फिरफिलाखौ ससे बिरहोयो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय प्रमद बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, मन्त्रि अशक सिंघाल, बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर', एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी, बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, एमएलए लरेन्स इस्लारि, इउएनबि ट्रास्टनि चेयारमेन आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो इउएन एकाडेमि क'क्राझारनि गोरायुं कृष्णा गपाल बसुमतारीजों लोगोसे बिटिआरनि गोबां इएम एमसिएलए रायजो राजाफोर आरो फरायसाफोरा बाहागो लायो। सांग्रां जा भारत बोथोर बिगियान बिफान आइएमडिनि मिथिहोनाय फैगौ माखासे सानफोराव सा सानजा भारतनि रायजोफोराव अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारनो हागौ। फैगौ 5 मेसिम सा सानजा भारतनि रायजोफोर फारियै मेघालय, सिक्किम, अरुणाचल प्रदेश, आसाम, नागालेण्ड, मणिपुर, मिज'राम आरो त्रिपुरायाव अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारनायजों बोथोरा गिथावना महर लानो हागौ होनना भारत बोथोर बिगियान बिफाना मिथिहोदों। हाग्रामा महिलारिनि बेरफ्रुसार बिबुंथि प्रमद बर'आ सिएम सारजों रायजादों। जानोल' रोंगौ खामानि मावा होनना सिएमआ बुंदों। क'क्राझार लकसभा बियाबाव इउपिपिएलआ गाज्रियै जेनगोन। जेननायनि उनाव लाजिनायजों लामायाव ओंखारनाय नङा प्रमद बर'आ। बिजेपि आरो इउपिपिएलनि जथाय सरकारा जुरनाय नङा। लकसभा बिसायख'थिनि उनावनो इउपिपिएलनि सानैसो दैदेनगिरि आरो लोगोसे एबसुनि सानैसो दैदेनगिरिफोरा मोजाङै मिथियो बिसोरनि सरकारा थानाय नङा होनना। बेनिखायनो जेसेबां सान दं होबथेनायाव गोसो होदों आरो खामानियाव जेबो गोसो गैया। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दायो नैथि बिटिआरनि चिफ। दिपेन बर'आ एबसुनि आफादगिरिब्लाबो नाम्बार 1 थिकादार कौटि कौटि रां साप्लाय होगासिनो। बेबादि बेरफ्रुसार बिबुंथि खालामो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनाव फिन लटारि नांदों। 2024 मायथाइया थारैनो हाग्रामा महिलारिनि थाखाय लाक्कि बोसोर नामा? मानोना बे बोसोराव बिथांनाव खनथाम लटारि नांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बाराव हाग्रामा महिलारिनाव इ-रिक्स' एबा फिलफिलिया लटारियाव जाखांदों। खुनु बोसोराव बाद होआ आं फैखागोन। जाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा आंखौ फोरोंदोंमोन। आं बेनिख्रुइ देरसिन बैसोआव थेवबाबो आं जेबो रोंथ्रामोन। समाज सिबिनायनि खामानिखौ आं मावबोआखैमोन। किन्तु बिथांनि लुबैनायाव बिथांनि इच्छा मथे बिथाङा जेरै हास्थायदों आंखौ माने हिनजावफोरनि मोनसे हानजा दानो थाखाय हास्थायनानै आंखौ आफादगिरि खालामनो बियो जेरै लुबैदोंमोन बेबायदिनो आं जाबोनांदों आरो एखेलगे थानानै सानैजों एखेलगे थानानै आन्दलनखौ सालायदोंमोन। बियो फरायसा आफाद जानानै सालायदों आरो फरायसा आफादा आन्दलन सालायनायाव माखासे बिभिन्न धरनर गुबुन गुबुन रोखोमनि एक्सिडेन्ट जादोंमोन। बे इन्सिडेन्टफोरखौ हिनजावफोरनि सायाव जिनाहारि खालामनाय आरिनाय बेफोरखौ आं मावबोदोंमोन आरो बेजोंनो सारा आसामाव बर' हारिनि जायगाफोरखौ आं नुदों। बे जेरावबो आंखौ लांदों। आंखौ लांनानै बिदिनो बिथाङा फोरोंदों आरो बिथाङा अबथिरा थैनानै थांबाय। बिथांनि गोसोआव दङमोन माबा मोनसे सुक्ति खालामनो, किन्तु जोंनि माखासे लिडारफ्रा मानियैयाव बिथांनि लुबैनाय बायदि सुक्ति मोनसे गावजे आन्दलन खालामदोंमोन। बे आन्दलन खालामनायनि मोनसे माबा आगान गालांनो बिथाङा हास्थायदोंमोन। बे खोथाखौ आंनो बियो बुंदों। जों सानैजों रायलायलायनायाव आंनो हारसिङै बे बाथ्राखौ बुंदों। दा बेखायनो आंहा दुखु। बे बर' जातिखौ माने फोजाखांनानै बा आलादा न'खर हादर दानो थाखाय आन्दलन खालामबाय। माने जरदार आन्दलन जादों। बे समाव बिथाङा गावनि बेमारखौ मोनथिनानैनो माबा मोनसे आगान गालांनो थाखाय बिथाङा नाजादोंमोन, सानदोंमोन। किन्तु जोंनि माखासे लिडारफ्रा बेखौ लुबैयाखैमोन। किन्तु थेवब्लाबो एखे रोखोमनि उपेननि दिनाव
मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव जि सुक्तिया जागौमोन बे सुक्तिखौनो उननि लिडारफ्रा खालामबाय। BEC बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल बे जाबाय आरोखि। बिथाङा थायोबा हयथ' बे BEC-नो जोंना पावारफुल जागौमोनदां बेखौ आं सानदों। बिथाङा दुखु मोननायखौ आंनो फोरमायदों। बिनि उनाव बिथांखौ आङो जोंनि सेंग्राफोरखौ परामर्श होनानै आङो बम्बेआव फाथायहरदों रायजो राजानिफ्राय सिकित्सानि थाखाय फैसा खांनानै लानानै बम्बेआव टाटा मेम'रियेलाव सिकित्सा खालामनो फाथायहरदोंमोन। बेवहायनो माने केम' होनायखौ बेयो सैज' खालामनो हायाखै आरो बे केम' होनायावनो सैज' जायैयाव बियो बम्बे टाटा मेम'रियेलाव थैदों आरोखि। बिराद गिदिर दाहा होनानै थांबाय बिथाङा आरो आंखौ बिथाङानो बानायलांबाय। बिथाङानो थैनायनि सिगां बुंलांदों जे जोङो आन्दलनखौ खालि ग्रासरुट लेभेलावल' खालामबा जानाय नङा, एसेम्ब्लिनि गेजेरजोंबो बिधान सभानि गेजेरजोंबो जोंनि आन्दलनखौ जोङो माने आत्म प्रकाश खालामनायनि बाथ्राखौ सिन्था खालामनांगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। आरो बिदि बुंनाय लोगो लोगो बिथाङा 90आव थैबाय। 91आव इलेक्सना फैबाय। बेवहाय आंखौ माने जोंना लिडारफ्रा गेलेनो होनायलाय आरो बुंनायलाय जा नङा आब' माने उपेन्द्रयानो नोंखौ बुंलांखाथारदों बे समस्थियाव गेलेनांगौ बेखौ हो होननानै बुंलांखादों होननायलाय उनाव आं राजि जानानै आं इलेक्सन गेलेबाय 91आव। 91निफ्रायनो नैबे माबासिम दाख्लि बै थांनाय एसेम्ब्लि इलेक्सनसिम आं गेलेदोंमोन। खिन्थु खाफाल मोनदा आङो जाथिनि थाखाय गाबथानायावनो आङो माने खांग्रां नांगौ जादों। आं खांग्राङा आं जेना खिन्थु मेसिनाव फेजेनदों आरोखि आंखौ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।